Hello, hello. जोंनि परबतजरा बेप्टिस्ट मण्डलिनि रायजो राजा नोंथांमोन नै जोंनि जानाया जाजेनबाय नोंथांमोना जेरावखि थाया मानो सोरबाया न'आव थोरसि सुदोंब्ला आइजोफोर नोंथांमोनाबो गोख्रै फैदो नै जाहोजेननोसै गोख्रैनो फैदो मानो होनोब्ला जोंना जानाय आयोजन बानायनाया 3 दिन जाबाय बेनिखायनो नोंथांमोना न'आव सोरबाया उन्दुनानै दङब्ला एबा थिनथ'नानै दङब्ला नोंथांमोना गोख्रैनो फैदो नङाब्ला नोंथांनि थाखाय बेदरा एसे सिरतबो जानो हागौ ओइ माथो डिस्टार्बरा हेल' औ नोंथांमोना गोख्रैनो फैदो ओइ माथो ब्रेन्डरा ओइ हरै हरसा हरै ओमफ्राय जोंनि मा होनो इदिखौ हौवाफोर जोंनि हौवाफोर गोख्रै फैलादो नै जोङो जानाया जाहोजेननाय जासिगोन मानो होनोब्ला मोनाहाब जायो गथ' गथायफ्रा ओंखाम उखैजोबो बेनिखायनो नोंथांमोनखौ जेरावखि थाया मानो गलं गफं थाया मानो नोंथांमोना फैदो साहा ओरै खनाजों औ नोंसिनिया गेरजा जागासिनो दं एसे डिस्टार्ब जागोन जोंनि परबतजरा मण्डलिनि रायजो राजा नोंथांमोन हौवा आरो हिनजावफोर नोंथांमोना जेरावखिया गलं गफं थाया मानो थाबैनो फैदो मानो होनोब्ला जोङो जानाया जाबाय गोख्रैनो जाहोसिगोन मानो होनोब्ला गोबां गथ'फोर दङ ओंखाम उखैनानै बिथांमोना बारा जायो जेननाय जासिगोन दा बेवहायनो हगलायबाय ओमफ्राय दा लोगोसे बेवहाय गोबाङानो जासिगोन आरोना दा बेवहाय अमा बेदर होजेनबाय नै खालायजेननायसै आरोना नै बेबायदि जानाय जासिगोन आरोना रायजोफोरना नै सानैजों उदै गेन्द्राजों गेन्द्रा ओरैबायदि मिलायखादोंना नै सानैजों होख्लायसिगोन आरोना जावायमोना औ बे बोसोराव खनसे ज' जानाय जायो नालाय माने अयथासार खहाबो आरो बिदियाव आच्छा माने जयै जायोब्ला जोबोद मोजां खहाबो ने बे आरो ओमफ्राय बोराय नोंहालाय जाबाय बिदिनो बोसोरे माने बर'दिननि ओंखाम आच्छा रायजो राजाफोरजों ज' बेरायनानै बिदिखौ मोना नालाय ना आच्छा औ सामफ्रामबो मोना बोसोराव खनसेल'सो बोसोर गोदानाव खेबसे जाबावगोन होननानै खोनादों आच्छा मोनजायोब्लाथ' जोंनि थाखाय बिराद मोजां बोसोर गोदानाव मोनजाबावोब्ला ओमफ्राय नैबेवहाय जिसुनि थै रानसिगोन आरोना माने मोस्टा गोखै आरोना लोगोफोर बेबायदि गोजा नालाय ओमफ्राय नै आब'आ बिजामादैनो होबाय बे आब'नि बिजामादै दा थै रानो आरोना ओमफ्राय दा नै बेवहाय रानजेननाय जाबाय आरोना नै बेवहायनो जानाय जासिगोन ना लोगोफोर नै ओरैबायदि लाइन जाजेनबाय आरोना बयबो मोनजागोन जा जुरिलायो आरोना बोथिसे ओंखामखौहाय जोङो बयबो जानो थाखाय 3 थिम दा नै बेबायदिनो आरोना ओमफ्राय दा बेवहाय ओरैबायदि साजायबाय आरोना जोङो नै गिर्जाया बेदर बायदिसिना खालायनाय जासिगोन आरोना दा बेदरखौहायबो ओमफ्राय दाउआ लकेल ना लकेल गोजा ने ओमफ्राय खनसेनो होखाबाय ओमफ्राय माने दाउआथ' एसे खमजुरि जाहैबाय नालाय ओमफ्राय दा लकेल दाउ गोजा आरोना नै बेयो ओमफ्राय दा ओरैजाय जाजेननाय जाहैबाय नै बिथांमोना ओमफ्राय दा अमायाबो जोङो जाबजु अमा ओंखा ओरैबायदि हेमस्पियारनो आच्छा ओरैबायदि बरिया ओमफ्राय दा जोङो अजेन ब्रादारा होजेनबाय नै ओमफ्राय दा माने गामाखाल बोसोरनिफ्राय देग्लायनि बे जा बोसोराव खनसे रायजोनि ओंखाम जानाया देग्लायनि साबसिन जादोंना मालाबा बोसोरफोरनि साबसिन जादों जोंनि जाहैबाय बोसोरे थिगखा जोङो नांगौखिनिखौ जाखायो आच्छा गोदान बोसोरावबो जाबावगोन माने गोदान निउ इयारावहाय जाबावनाय जागोन
आस्सा माने गोदान बोसोरावहाय जाबावनाय जागोन आरोना खेबसेबाव बिराद मोजांनि खोथा माने देग्लायनि बोसोराव जोंहा बोथिनै ओंखाम मोनजानायनि इसोरा ओरैबायदि आशीर्बाद होदों आरोना ओमफ्राय दा दाउ जाखो ना अमा जाखो एसे देहाया सिङा नालाय बेखायनो दा दाउ जाथ'दो आं आस्सा दे सय मास बायदि जाबाय आरो मेजेम बुस्थु जानो हाया नालाय बेखायनो गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय रोजा रोजा दा जोङो रायजोफ्रा बयबो जालाबायनै बेबायदिनो जालाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम एकदम रेडि आरोना दा बेबायदिनो जानायजों लोगोसे बेबायदि ओमफ्राय नै बेवहायबो जानाय जासिगोन होख्लायनोसै आस्सा मा नाममोनलाय नानि नोंनिया रेहेना तो रेहेना रेहेना ने रायलायनांगौ रा नानि रायलायजाय मा नाम नोंनिया मा नाम खोन्थाया औ दा बेबायदिनो ओरैहाय जालाबाय आरोना नै ओरैबायदि गोथाव जानाय जासिगोन दा आबैमोनाबो जानोसै आबै देग्लायनि बोसोरावहाय एसे देहायाखौ गोरा बायदि मोनदों आबै देग्लायहाय माने साबसिनै बर'दिनखौहाय जानानै हगार हरनो हासिगोन आरोना दे ओमफ्राय बर'दिनखौथ' देहा मोजांखौ मोननानैहाय एकदम गोजोननाय मोनदों आबै ने दे आबै दे औ दे रंजादों ने आबै ने दा ओरैनो बाजैमोनाबो जागासिनो दं दा ओरैहाय जालागासिनो दङ आरोना नै बेबायदिनो ओमफ्राय नै जोङो नानिमोन जागासिनो दं आबौमोनानै जागासिनो दं आरोना आबौ होख्लायदो आबौ दे दा ओरै बिहामजोफ्राबो जानाय जासिगोन आरोना होख्लायनाय जासिगोन दा नै ओरैहाय नै बेबायदिनो ओरैहाय गोबां जालाबाय आरोना ओमफ्राय जोंनिया ओरै आमायाबो जागासिनो दं नै आमाय माथो बेदर जाखो अमा आस्सा दे औ ओमफ्राय ओरैहायबो होलागासिनो दं आरोना नै ओमफ्राय दा ओरैहाय नै बाजैमोना रानगासिनो दं ओमफ्राय देग्लायनि बोसोरावहाय एसे साबसिन होननानै खोनादों आं बाजै बोसोर गोदानावबो मोनजागोन बायदि माने बोसोर गोदानावबो देग्लाय जानो थाखाय इसोरा खाबु होनायनि थाखाय इसोरखौहाय रोजा रोजा हामबाय होनो बोर होदों जाहैबाय आस्सा बिराद मोजांनि खोथा दिनैसो थांखादों आलासियाबो दिनैसो थांदों ने आस्सा दे आस्सा गोजोननाय थाबाय बाजैनिसिमबो बेखिनिखौ खोन्थानायनि थाखाय ओमफ्राय दा ओरैहाय फंबाया दालि जहल लाब्रा रानगासिनो आरोना नै जोङो ओमफ्राय दा ओरैहाय नै माथो बेवाइ गोजा इसोरो सानैबो आंनि बेवाइ आरोना बे सासे बेवाइ ओमफ्राय ओरैहाय नै गामिनि ओमफ्राय नानियालाय मा बेदर जाखो दाउ बेबायदि आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि आरोना ओरैहाय जालागासिनो दङ आंथ' जाथ'नाय जायाखै ओमफ्राय नै ओरै सासे बेवाइ दंबावो नै साथाम आंनि बेवाइ आरोना बेवहाय ओमफ्राय मा बेवाइया नै एकदम बेवाइ एसे गेदेर ओमफ्राय नैबे बाजै आंनि बिबाजै इयो बाजै लोक्षि बेबायदि आरोना ओमफ्राय दा ओरैहाय नै रानगासिनो दङ ओमफ्राय दा अमा बेदर रानदों दा ओरैहाय जालागासिनो दं आरोना मा दा ओरैहायबो जागासिनो दं नै बाजैयाबो जागासिनो दं नै बाजैया ओमफ्राय दा ओरै आयंमोना जागासिनो दं नै आयं देग्लायनि बर'दिनखौ मोजाङैनो मोजां पालन खालामनो हासिगोन नामा आयं देहाफ्रा जेबो जायाखै दा दे मुलि लोङो ने आस्सा दे ओमफ्राय जागासिनो नै ओरैहाय नै ओरै जालागासिनो दं आरोना नै दा बेबायदि नै ओरैहाय जालागासिनो आरोना नै ओरैहाय बाजै मा बेदर जाखो बाजै अमा बेदर आस्सा जाबाय अमा बेदर जाबाय ने जाबाय लायबाय नै जोंनि बाजैमोना जानाया जों गामिनि बुरैसाफोर आरोना दासान्दि मोजाङै मोजां जों लागोनि
बुरैसाफ्राबो बर'दिन रायजोनि ओंखामखौ जानो हालायनाय बैसो माबाफ्रावहाय दं आरोना देहाफ्रा मोजाङैनो मोजां इसोरा दोनदों बिथांमोनखौ ओरैहाय गुमैया जागासिनो आरोना नै गुमैमोना नै जेबो बुस्थुआनो गैजाया दाबो नै गुमैने नै होख्लायथिनायसै गुमैया नै होफैदो आब' नै गुमैमोननो हाथायल' हाजि जानानै थालाय लांबाय गुमैमोना आस्सा मोजां गुड एकदम मोजां दे स' लोगोफोर दिनैनि रायजोनि ओंखाम जानायनि जेनाखि भिडिअ बेखौ आङो असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जै हेपि ख्रिस्टमास